फ्रेन्ड आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावदों। भिडिअआ जाहैबाय फानबारियाव कालि फुजा जाहैनो नागिरदों, ओमफ्राय इयावनो एसे भिडिअबो लानोसै। बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर। आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा जोबजासे नायलांबानो जाबाय। आंबो रेडि जाखाबाय, नै देलायखाबाय। ओरै थां फट' खेबनो थां। ओरै नायलाय नाया ओरै नायलाहाय नालाय आंखौ खारलांबाय। Ambek sebelumnya saya Baba. Buat sini na. Kamera kau buat sini, kayak ini. Udah jadi dong apa nih? Di sana juga? Lagi kerana apa ini? Mau cari pandai ni. Apa nak kita? Nai thang na. Thanggot. Thang na nai bibi kamu. Nedia siapa nak kita? Nai. Thakukan hubi deh. Thang la bibi. Ngay sini. Haro. Bibi kakak kabai hain dah. Deh, yang uni dah yang buka kan? Iya. Iya. Này, ri salai deh, ri. Bibi. Ri feeding deh. Lasi. Oi, lasi feeding dengan tak. Isi gerak feeding apa sih menengah? Wah, Bibi. Apa dah mas? Bye nè. Bye nè.
गिदिंसो खोमा Ini रायलायहरलाय लाजिदों इखौ लाजिदों दे लायानो आरो सानैबो नायलाय फिदिं जाबाय फैदो ओंखारगोन ओंखारला र' बाला हादरगोन र' दे खारदो आथिंबो जादों नै बे लांनो हानाय नङा दखाननि न' बिहरनानै दांनायनाय होयोब्ला एसेल' दां एसेल' फैदो Itu di sini yellow tuh. Yellow kuno na. Ikuso red kuso. मोजां जाना दे इयो लामा खाया आरो ना खारा ओमफ्राय गारि लानो नागिरबाय इसोरो Red tuh di sana red. बिबेक नै इखौ फसायबायना आजा फसायबाय लानोसै Itu sari so. Aro itu. दामथार फिसायानो गामि Mana kan? Biryani ya, Bu? Ada. Sama setan nih. Orang buat sih ya. Nah, ilain. 비백 아담 디담 랑 많이 넣는 거야 Tahu tuh. 나 비백 Satu ini. 건강 가는 거 무슨 맛이야 Wow, 이거는 무슨 잘라이 무슨 간? 자, 한마야. 자, 빨리. Sodan duduk. Oh. Beda. Gerak duduk. लंपेन्टआ हासु लानायसो बिबेकनिया आरो गाखोबाव ओरैजा थांबाव थांनो ओरैजा थांनो दे बिबेक ओरै थांनो गाखोलांदो बिसोर इदि समाव अनिताबो दहाय गिनानै फैदों गाखोलांनो इदि समाव गाखोदों ओरैबायदि गाखोलानो ओइनै जुथिया नोसै नै एबार न'आव थांनो ओंखारबाय मेला जानानै ना गारि गाखोनोसै एबार सिन्दुरा फुलाजोब्बाय आंना सिन्दुरा थांनोसै एबार थांनो ओंखारबाय मेला जाखांबाय गारि गाखोबाय नै फै बामनो फै जायगा थोआ नै अमा जिरायनो मोनाखै गारि गाखोबाय ने थांसै ने न'आव थांसै ने थांनाय जागोन जायाखै ओमफ्राय माबायालाय बाबा फैगोन हेलै गारि फैबावदो नों फुसखालाय बाबा फुबाय गोसोआ गोजोनबाय इयो हागोन बान्दोनिफ्राय आथिं Oh, salah ini mulai. दानो खाथ'लायबावबाय
न' मोनफैबाय एबार